मेम नोंथांखौ सोरबा लोगो हमनो फैदों आरो आं नोंथांखौ बिजि होननानै बाहेरायाव जिरायथ'नो होबाय। अ नंगौ नामा बिलि? हाबफैनो हो। जागोन मेम। अ आदै नोङो? आदै नों बेवहाय? औ फिसा, नोमादैया गोबां गाज्रि हालोदाव दङ। बिखौ अपारेसन खालामनो थाखाय गोबां रांनि गोनांथि। नों हरथ'नो हागोन ना फिसा? बियो सानस्रिनि बिबथैमोन। गोजौ फरायसालियाव फोरोंगिरि हिसाबै खामानि मावोमोन जेब्ला सानस्रिया बिनियाव मदद बिनो थांदोंमोन। आदै आरो मादै, जोंहा आइ आफाया बे दुनियायाव गैला। ओहो, नंगौ नामा? बुहुद दुखु नांबाय खोनानानै। आदै आंखौ एसे मदद खालामदो। जों नोंनो जेबो मदद खालामा। जों जेब्ला नोंस्रा नोम्फानाव सोहोराव हा लानो होननानै सम्पति बिथ'दोंमोन अब्ला नोंस्रा नोम्फाया हरदोंमोन जोंनो, हा? खोनाबाय, जों बेनो जेबो मदद खालामा। मदद बिनो फैदों जोंनाव। औ सानस्रि, जों नोंखौ जेबो मदद खालामनो हानाय नङा आरो नों दिनैनिफ्राय बेखौ बाव सोरबा नोंनि बिबथैबो दङ होननानै। ओंखारलां जोंनि न'निफ्राय। गावनि बिबथैयाबो दिनै बेबायदि ओंखारबाय। गसाय आं सोरनाव मदद मोनबावगोन। गुबुननि न'खरावनो खामानि मावग्रा जाहैनांसिगोन आङो। नाथाय आदै नोंनि साख्रिया मा जाखो? मा बुंनो फिसा, माखासे दुथां थान्दैफोरनि नाजानायाव आंनि साख्रिखौ सेना लाबाय। नंगौ नामा आदै? आदै, सानसे समाव नोंनोथ' बुंदोंमोन नोंहा सोरबा बिबथै दं बेखौ बावदो होननानै। औ सानस्रि फिसा, नंगौ। बेनिखायनो आंखौ इसोरा नोंनि सेराव फैनो गोनांथि खालामदों जानांगौ। आं आदाखौबो गोबां अयथासार खालामदोंमोन आगोल। आंखौ निमाहा होदो सानस्रि, आंखौ निमाहा होदो। दे आदै, जेबो नंला। बुंलाय आदै, मादैनि अपारेशननि थाखाय बेसेबां रां नांगौ? 2 लाख रां नांगौ फिसा। सानस्रि, नों जोबोद अनसुलि गथ'। जों नोंखौ जोबोद अयनाय खालामदोंमोन आगोल। नोंखौ मदद बिफैनायाव जों नोंनो मदद होनो नागारि नोंखौ होखारहरदोंमोन। निमाहा होदो सानस्रि। सानस्रिनि अनसुलि गोसो बिबथैखौ निमाहा होनानै बिबथैजों हस्पिटालाव थांफायो आरो हस्पिटालाव सानस्रिया डक्टरनो रां होनानै बिमादैखौ अपारेशन खालामहोयो आरो गोबां मदद खालामो। आं सासे सिख्लाखौ मोजां मोनो। आं बिखौ हाबा खालामनानै न'आव लाबोनोसै। बिनि मा मुं आरो माबायदि मानसियालाय आखल आखुफ्रा? सोनापुर टाउननि आयै। मानसियाथ' नायनो समायना आरो आखल आखुआबो गोबां मोजां जागोन बायदिखा। जों मोजां मिलायना जानो हागोन आयै, मानोना जोंनि एखे लेभेलनि बियो। दे अब्लालाय लाबो आफा बेखौनो। सानसेखालि सोमखोरा गावनि मोजां मोननाय सिख्लाखौ हाबा खालामनानै न'आव लाबोयो। मा आफा, बेनो नामा बिहामजोआ? औ आयै, बेनो। मोजां दा? औ मोजाङानो। ओरै फैलाय आफा। खननायफ्रावनो माबायदि बिहामजो लाबोदों नोङो? थोद आयै, मानो बिदि बुङो? आजिखालि बयबो गानो, आं बिदिखौनो मोजां नाङो। गिबियावथ' सोमखोरनि हिन्जावनि आखुआ जोबोद मोजां आरो खुसि मिलायनानै रायजो जादोंमोन। नाथाय साननैसोनि उनाव सोमखोरनि बिसिनि आखल आखुफ्रा सोलायनो हमो। एसेयावनो दाय जायोमोन। जेब्ला सोमखोरा बायजोआव लोगोफोरजों थायो अब्ला बिनि बिसिया फनावनो बिजि थाबाय थायोमोन। बेखौ नुनानै सोमखोरनि बिमाया बुङो, बिहामजो, सोरजों रायलायबाय थादों नों दहायनिफ्रायनो? हे इसोर, बे सासे बुरैजों लोगोफोर फन हरदोंमोन आरोलै। नाथाय सोमखोरनि बिमाया गोबां नोजोर होयो आरो जेब्ला बुङो अब्ला गोबां नांलायनाय जायोमोन। बेफोरखौ सानफ्रामबो नुबाय थानानै सोमखोरनि बिमाया सोमखोरखौ बुङो। नाथाय सोमखोरा बिसिनि नंखाय अनफ्लानायाव गोजावनानै बेफोरखौ जेबो नोजोरखौनो होआमोन। लोगोफोरजोंल' सानसे गिदिंबाय थायोमोन। गावनि बिसियादि बिनि धोन दौलतखौ नुनानै गोसोथोना हाबा जादों बेखौ मिथियामोन बियो। बेबायदिनो सानसेखालि सोमखोर आरो सोमखोरनि बिमाया मोनसे खामानिनि थाखाय बायजोआव थांनानै न'आव फैफिनदोंमोन। मैना, बियो सोर?
ओहो सोमखोर बियो आंनि बयफ्रेन्ड। हा? बिनिखायनो आं नोंखौ बुंबाय थाखादोंमोन ना नों नोजोरखौनो होआ। बयफ्रेन्ड? मैना जों सानैजोंसो गोबां मोजां मोनलायनानै हाबा जादों आरो बियो मैना नों आंखौ थगायदोंना? नों ओरैनोसो बुंदों ना? मैना थगायनाङा प्लिज आंखौ। ओहो सोमखोर आं नोंखौ माब्लाबाबो मोजां मोनाखै। आं नोंनि अनलि धोन सम्पतिनि थाखायल'सो नोंजों हाबा जादों आरो बे आंनि आसलि बयफ्रेन्ड। आं बेजोंसो हाबा जागोन। जों मोनसे प्लेन बानायनासो बेबायदि लामायाव फैदों। बुं मैना नों आंजों मानो बेबायदि खालामखो? आंखौ मोजां मोनफ्लानानै आंनि धोन सम्पदनि थाखायनो नों बेबायदि खालामदोंना? बुं नोङो मानो बेबायदि मानसिनि गोसोजों मानो बेबायदि गेलेखो? दानो ओंखारलां नों मैना आंनि न'निफ्राय दानो ओंखारलां। ओहो सोमखोर आं ओंखारलाङा। नों आरो बे बुरियासो बे न'निफ्राय ओंखारलांनांगौ। मांबार ओंखारलां। बे न'आ सोरनि बायदि मोनदों? बे न'आ आंनिसो। आंनि आफा लुना गालांनाय आंनिसो बे न'आ। सोमखोर नों बावबाय नामा? नों बे न'खौ आंनि नाम खालामना होखाबाय आगोलनो। नों गोसोखांलाय। ओइ सोमखोर नों आंखौ थार गोसोजों मोजां मोननानै हाबा खालामदोंना हामाखै? मानो खालामा जानोब्रा सना, आं नोंखौनो जिउयै माहामै मोजां मोनखायो। सोमखोर दाबायदियाव नों बे बुहुमनिफ्राय गोमोरलांबा आंहा मा जागोन? आइयाथ' आंखौ बे न'खरनिफ्राय होखारहरगोन। आं बहुदखौनो नुदों बेबायदि। थोद जाम्बि बेबायदि माब्लाबाबो जाया। आरो बेबायदि जाबाबो आइया नोंखौ माथो फिसाजो बायदि अनखायो। नोंखौ बहुद जोथोन लागोन बे नोंखौ हगारहरा। दासो बिदि उनावबा माबायदि जायो? दे आंनि गासै धोन दौलतखौनो नोंनिनो नाम खालामना होजोबगोन आं। दाथ' खुसि ना नोङो? खुसि दा? नों बेनि थाखायसो नोङो थैनाय थांनायनि बाथ्रा बुंफ्लानानै आंखौ गासै धोन दौलतखौनो नोंनि नाम खालामहोदोंमोन नङासै? औ थिगखौनो बुजिदों नोङो। नाथाय नोङो दा जेबो खालामनो हाला। ना पुलिस केस ना उकिल आदाলত जेबो खालामनो हाला नों। नोंनि धोन दौलतआ अलरेडि आंनि नामाव रेजिस्टार जाखाबाय। दा नोङो बे न'खरनिफ्राय ओंखारलांनांगौ दानो। सोमखोर आरो सोमखोरनि बिमाया उपाय गैयियाव न'निफ्राय ओंखारबोनांगौ जायो। बिदि थाबाय बहा थागोन फिसाजोङो? रुगुं गैया आयै थाद'नायनि। जेराव इसोरा थाद' होगोन बेयावनो जों थाद'नांगोन। गासैबो जोंनि गोरोन्थिनि साजा। गपाल मा जाखो? मानो थाद'खो? मेम जोंनि गारिजों सोरबा सौदावथारसिगौमोन। नायहैलाय सोर नायहैलाय। मेम नायफैलाय अनाथि आरो अनाथिनि फिसाला सोमखोरसो। आदा सोमखोर नोंसोर? आरो नोंसोरनि हालोदा मानो बिदि? मा जादों खिथालाय आंनो। मा खिथानो सानस्रि बिनानाव नोंनो? गासैबो जोंनिनो भुल आरो गोरोन्थिनि साजा। देलाय खिथालाय। सोमखोरा सानस्रिनो गासै जाथायफोरखौनो खिथाजोबो आरो सानस्रिया सोमोनाङो। बेबायदिनो जों फुंनिफ्राय थाबायगासिनो दङ। जोंहा जेबो राहा गैया। गासैखौबो सेना लाजोब्बाय। नुबाय सोमखोर आरो मादै, अलखदा सोबनिबो जिउआव फैयो सानसे समाव। बेनिखायनो मालायनि अलखदखौ नायनानै मिनिनाङा, बेखौ मदद खालामनांगौ हाजासे। जोंखौ निमाहा होदो सानस्रि। जोंहा गोबां गोरोन्थि जाबाय। सानस्रि जोंखौ अननानै निमाहा होदो। औ नंगौ सानस्रि फिसा, जोंखौ निमाहा होदो। जों नोंनि अलखदाव नोंखौ गोबां मिनिदोंमोन, गोबां लाजि फोनांहोदोंमोन। जों बिनि साजाखौ दा मोनबाय। जोंखौ निमाहा होदो सानस्रि। जेबो नंला दे नोंसोरो बुजिबायब्ला, बुजिनानै उनदाहा जाबायब्ला। उनदाहा जानायानो गोरोन्थिनि सुख'नाय। दालाय नोंसोरलाय एफा हराव बहा थांनो? थौदो नोंसोरखौ आं जाहानाव लाना थांनोसै। मा सानस्रि, नों जोंखौ मदद खालामगोन? जाय नोंखौ अलखदाव नायनानै मिनिदोंमोन, नों बेखौनो मदद खालामगोन? सानस्रि फिसा, थारैनो नोंनि गोसोआ बेसेबां गुवार।
नांगौबा जों नोंनियाव दिनैनिफ्राय खामानि मावनानै जागोन। जोंखौ निमाहा होदो सानस्रि। बिदि नङा मादै, नों आंनि बिमानि समान। बिमा महरै थाबानो जाबाय आरो आदा सोमखोरा बिदा महरै थाबानो जाबाय। आंहा नखराव रावबो गैया। नोंसोरखौ आं बिमा आरो बिदा महरै गनायना लानोसै। थुरो थांनोसै। सानस्रिनि अनसुलि गोसोआ सोमखोर आरो सोमखोरनि बिमाखौ निमाहा होयो आरो न'आव बिमा आरो बिदा महरै लानानै थाङो आरो बयबो खुसि खुसिनो रायजो जालाङो।